बबे समाव मानो बुंदोंमोन आं बेखौबो गोसोखांफिननो हायाखै आरो बे कल रेकर्डआ माने बेसेबां रियेलिटि दङ बे एडिटेड ना मा बेखौबो बिजिरनानै नायनांगोन। दानि एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि मोनसे कल रेकर्डिं भाइराल आरो बे कल रेकर्डिं भाइराला बेसेबां सैथो बेसेबां नंखाय आरो जाय कल रेकर्डिंखौ जों दिनैनि समाव खोनानो मोनदों आरो जाय भइसखौ जों दिनैनि समाव खोनानो मोनदों बे भइसआ एबसुनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनिनो। जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दं जोंनि गासै बर' फिसाफोरजों बा जोंनि गासै बर' हारिनि सुबुंफोरजोंसो दानानै होजानाय मोनफा मोनफा आफाद बे बाथ्राखौ खिन्थु मालाबाबो दाबावगारदै। आरो जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दं बैफोर माहारियारि आफादफोरनि पावारखौ गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि जुदि बाहायनो जुदि सोरबाफोर सानदोंब्ला बे लामानिफ्राय खिन्थु गोजानाव थाखा। दिनै बबेबा मोनसे माहारियारि आफादनि बिबानगिरिखौ माबा मोनसे गोरोन्थि नुहुरोब्ला माबा मोनसे जेब्ला जों बाथ्रा सोनखारियो बा बै मानसिनि एगेन्स्टआव जेब्ला बाथ्रा बुङो अब्ला माखासे ओरैबायदि बाथ्राफोर ओंखारो जोंनि गेजेराव एबसुनि आमखाखौ जानला मेनला बाथ्रा बुंदों बबेबा आफादनि आफादगिरिखौ बायदिसिना खोथा बुंदों। एक्चुअली बाथ्राया बिदि नङा। बेयो बबेबा माहारियारि आफादनि आफादगिरियानो जा बा नेहाथारियानो जायाथों मानो गोरोन्थिया गोरोन्थियानो दै मिथिबाय। आरो जाय गोरोन्थिनि साजाया जेरैबायदि मोननांगौ बेबायदि साजाखौसो जोङो होनांगोन। गोरोन्थिया गोरोन्थियानो बेवहाय सोरबा सिएमआनो जा सोरबा बबेबा माहारियारि आफादनि आफादगिरियानो जायाथों मानो गोरोन्थिया गोरोन्थियानो। नाथाय गावनि गोरोन्थिखौ मोनदांखानानैब्लाबो गावनि गोरोन्थिखौ बबेबा खनायाव दोनखुमानानै इलिगेल जुदि पावार बाहायनो जुदि सानदोंब्ला बे लामानिफ्रायबो गोजानाव थाखायोबा मोजां जागोन मिथिबाय। गोबां रोखोमनि फावथिना जों गासै रायजो राजाफोरा नायनांगौ जानानै फैदों दिनैनि बे समाव। जोबोद लाजिथावना बाथ्रा आरो गोबां बाथ्रा दं। जोंनि हारिनि गेजेरावनो ओरैबायदि सासे मैखोम लिडार दङ जाय लिडारानो कि न'आव गामसा आर'नाइ लानानै थांनो हायामोन। न'आव गामसा गाननानै जुदि थाङोब्ला बिनि गामसाखौ सावना होयोमोन। न'आव आर'नाइ लानानै थाङोब्ला बिनि आर'नाइखौ सावना होयोमोन। गामसा सावनानै होग्रा आर'नाइ सावनानै होग्रा बे मानसिया बबेनिफ्राय गोहो बबेनिफ्राय पावार मोनखोलै? गामसा सावनाय माने जोंनि हारिनि महर मुस्रिखौसो सावनाय जादों। आर'नाइ सावनाय माने जोंनि हारिनि महर मुस्रिखौसो सावनाय जादों मिथिबाय। फैबाय थानाय समाव बायदिसिना बेफोरबायदि रोखोमनि थासारिया जुदि बांसिननिफ्राय बांसिन जालाङोबा ना गासैखौबो एकेबारे अपेनलि खुल्लम खुल्ला ना अपेनलि रायजो राजाफोरनि सिगाङाव डाइरेक्ट थांखिनानै बिनि महर मुस्रिखौ भिडिअ लाबोनानै डाइरेक्ट भिडिअ शेयार खालामना होगोन मिथिबाय। जों जोंनि हारिनि गेजेराव गावजों गाव सोनखारिलायबाय थानाय माबा मोनसे जोङो मोजां इस्यु लाबोनो हागोन ना माबा मोनसे जों सल्भ लाबोनो हागोन ना बैफोरबायदि माखासे बायदिसिना बाथ्राखौ साननानै माखासे डायरिनि सिङाव थानाय बाथ्राफोरखौ दिनैनि समाव लानानै फैनाय जायाखै दै। बे बाथ्राखौबो खिन्थु गोसोआव लाखिखा। सोरबा बायदि मानसिया साननो हागौ दिनैनि समाव आं मोनसे माहारियारि आफादनि आफादगिरि बिबानखौ मोनबाय। बिबानखौ मोननाय लोगो लोगोनो मा नोंल' जाबाय नामा बर' हारिखौ सिबिग्रा बर' हारिखौ मोजां मोनग्राया? दिनैनि समाव बुहुमाव जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ बिसोरनि बिखा बिख्लोआव बे जोंनि बर' हारिनि मोजां सिमांनि थाखाय हारिनि सार्थबादिनि थाखाय हारिनि अरायथानि थाखाय नांनो थाखाय बयबो बर' फिसाफ्रा रेडि दङ। बे बाथ्राखौ साफा सानै मानसिफोरा बिबान मोनखांनायनि उनाव गावसोरल'सै जेन बेफोरबायदि लेभेलखौ देखायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन आं बुंनाय बाथ्राया? मा थाइलाय बायलाय बाथ्राफोरा दिनै बुङो से गाबोन बुंगोन नै समफोर बुंगोन मा जि ना मोनसेबो सिडुल गैया बाथ्राफोरानो साला थिंकिं मेथडफोरानो मोनसेबो सिडुल गैया ना गुलाब गुलाब माने मोनदों खोथा बाथ्राफोरा अखा नायदों सोलायदों साला नायदों र' नायबाय दं मोजाङानो जादों र' मोजाङानो जादों नायबाय दं मोजाङैनो नायबाय दं समा फैथो र' समा फैथो डायरि दङ बेसेबा रोजा डायरि जाय डायरिखौ बुफ्रुगोन ना बै समाव खिथु खि लानानै खारख'नोबो हानाय नङा मिथिखा
आरो ओरैबायदि माखासे गामिफोरखौ जों दिनैनि समाव नुनो मोनो जायफोर गामिनि सुबुंफोरानोखि मा ओइ आमखेया BPF ओइ आमखेया UPPL नि बेफोरबायदि सोंखारिलायनाय मालाबा समावथ' बेफोरबायदिनो बुलायलायनाय माखासे जाथायखौबो जोङो नुनो मोनो आरो खोनाबाय थानोबो मोनो आरो जेब्ला बिटिसि बिसायख'थिया सफैयोना गावजों गावनि गेजेरावनो पार्टीनि सार्थ बादिखौ लालायनानै नांलायलायनाय बुलायलायनो नागिरलायनाय बेफोरबायदि एखेबारे थार्ड क्लास लासिं सिं नुथायफोरखौ जोंनि हारिनि गेजेराव जोङो नुनो मोनबाय थायो एसेबां लासिं सिं एसेबां साननो रोङि सुबुं दंबावो जोंनि हारिनि गेजेराव दासिमबो गरमा सोरनाव गैयाब्रा गरमा गासिबनावबो दङ बोलोआ सोरनाव गैयाब्रा बोलोआ गासिबनावबो दङ आरो खर'आबो गासिनावबो दङ नाथाय बे खर'खौ बाहायनो नाजानाय बाहायनो रोंनायावसो गोबां फारागथि दङ जायनि बेलायाव दिनैनि समसिमहालागैबो जोंनि गेजेरावनो बेफोरबायदि माखासे ननसेन्स थार्ड क्लास थाखोनि माखासे नुथायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ बिराद लासिं सिंलै रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि बबे समाव मानो बुंदोंमोन आं बेखौबो गोसोखांफिननो हायाखै आरो बे कल रेकर्डआ माने बेसेबां रियेलिटि दङ बे एडिटेड ना मा बेखौबो बिजिरनानै नायनांगोन बिनि सायाव आङो जोंनि एबसुनि लेभेलनिफ्राय तदन्त खालामदों दा जाय बिथांमोना बेखौ भाइरेल खालामदों जाय बिथांमोना बे रेकर्डखौ दामदों बिथांमोननि सायाव निस्सय बिनि सायाव तदन्त जागोन आरो मा उद्देश्य लानानै मा थांखि लानानै बिथांमोना खालामदों बिनि सायावबो नोजोर बोनांगोन बबेबा टाइमाव बेबायदि माखासे खोथाफोर थासारिफोर फैयो जातिनि सार्थआव इउनिटिनि सार्थआव मालाबा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ जोङो खौसे खालामनाय हारिखौ जोङो बजबनाय आरो राइटखौ राइट रंखौ रं जोङो बुंनायनि थाखाय हाबा मावबोनांदों दा बेखायनो बेयो गोजाम अडिअ जानांगौ खिन्थु बेयाव माखासे एडिटेड फ्रेक्सन दङ आरो दिनै माने कम्पिउटार बा नोङो माने मा दिनै AI नि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटेलनि जुगाव गोबां बेबायदि एडिटेड जायो आंहा रावनिबो सायाव बेबायदि आक्षेप बा गाज्रि मोननाय गैया आरो बे दिनैनि तारिखाव जेबो रिलेभेन्सि गैया आरो स्पस्ट बाथ्राखौ जुदि बुंनांगौब्ला बर'नि मोननै रिजनेल राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF खौ ज' खालामनानै बा मोनसे बुजाबुजिनि आधाराव बर'नि जातीय सत्ता अस्तित्व थामोन्था रैखाथि माहारिबादखौ लानानै आवगायलांनांगौनि थाखाय जोङो ग्रेटार इन्टारेस्टआव आपिल होदों आरो बिनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथां खाम्फा बरगयारि बिथां रबिराम नार्जारि बिथांजों आङो अक्ट'बर दाननि फार्स्ट उइकआव आङो जिरायदों सावरायदों खोब गोथौयै सावरायदों प्रमद बर' बिथांजोंबो सावरायदों बेनगोरा नार्जारि UG ब्रह्म बिथांजोंबो आं सावरायदों जे जातीय इन्टारेस्टआव जोङो हाबा मावलांनांगोन आरो मालाबा जातिनि सार्थ रल लानायाव जोङो गोबां खोथाखौ जोङो रिक्स लानानै माने हाबा मावनो गोनां जायो सान्तिनि बाथ्राखौ जों बुंदों सोरबाया असान्ति बाथ्रा बुंदों सोरबाया हिंसानि बाथ्रा बुङो जों अहिंसानि बाथ्रा बुंदों सोरबाया भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों जों नन भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों जोङो डेम'क्रेसिनि डेम'क्रेटिक सार्थनि बाथ्रा बुङो सोरबाया नन डेम'क्रेटिक खोथा बुंदों दा बेयाव मा उद्देश्य लानानै बे खोथाफोरखौ बुंदों बेफोर भाइरेलजों बेफोर माने भाइरेल खालामनानै सोरबाया गाज्रि खोथा लिरोबाबो सोरबाया गाज्रि भाषा बुङोब्लाबो आंखौ सोंखारिब्लाबो हारि दानायनि थाखाय हारिनि सार्थनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन सान्थि गायसननांगौ NDBनि जेंना जेंसि सुस्रांनाय बिथांमोननि केस बिथांमोननि जेलाव थानाय जोंनि बिदा फंबायखौ लाबोनांगौनि थाखाय भारत सरकारजों आसाम सरकारजों नेसनेल जि मोनसे कमिटमेन्ट दङ बिनि आधाराव जि खामानि मावनांगौ बेखौ एबसुआ एक बिन्दुबो दोरोदा दा बेखायनो बेबायदि फिसा फिसौ लेभेलनि राजनिति खालामनानै बर' हारिया मालाबाबो लाब जाया जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बिथांमोना नायनांगौ आरो देरसिन लिडारफ्रासो सिद्धान्त लानांगौ बेबायदि गाहाय लेभेलनि सोरबा ब्लक लेभेलनि सोरबा प्राइमारि लेभेलनि हान्जानि सोरबाया बेफोरखौ भाइरेल खालामनानै सोरनिबा इमेज नस्थ' खालामगोन एबसुखौ माने गावनि टारगेट भिजन मिशननिफ्राय दोरोद होगोन बेफोरखौ बिथांमोना साननानै जेबो लाब गैया बिनिख्रुइ मायबा एक्सट्रिम ओंखारब्लाबो आंहा बिनि सायाव कुनु फस्थायनाय गैया खारन आं जातिनि सार्थआवसो सोरबाया हिंसानि बाथ्रा बुङो जों अहिंसानि बाथ्रा बुङो सोरबाया नन डेम'क्रेटिकनि बाथ्रा बुङो जों डेम'क्रेसिनि बाथ्रा बुङो आरो बेबायदि भाइलेन्सखौ जों लुबैया सान्तिया जोंनि एजेन्डा आरो बर' हारिनि थामोन्था रैखाथि
सेफगार्ड सिकिउरिटि बर' हारिनि जातीयताबादा जोंनि एजेन्डा आरो बे एजेन्डायाव बड'फानि आदर्शखौ लानानै हाबा मावलांगोन आरो जि ओंखारदों बिनि सायाव निस्सय तदन्त जागोन बिनि सायाव निस्सय एक्सन जागोन आरो बेखौ लानानै उननि समाव जों हाबा मावलांगोन गोजोन्थों